गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाथाया जायो 37 नं हादरारि राजालामानि कसुगावखालि ब्रिजनि खाथियाव बास आरो ट्राकजों सौग्रावलायनायाव बासनि सा 10 सुबुंनि जखम जायो। गोब्राबै जखम जायो ट्राक सालायग्रा मनीष खाना। उनाव जखम जानाय ट्राक सालायग्राखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरनाय जायो। जाब्रबथाय जानाय ट्राकआ श्रीरामपुर फारसे फैबाय थादोंमोन आरो बासआ गुवाहाटी फारसे थांबाय थादोंमोन। जाब्रबथाय जानाय बासनि नम्बरा जाबाय AS 12E 9737 आरो ट्राकनि नम्बरा जाबाय HR 58C 5324। कसुगाव पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै जखम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगोनो फाहामसालियाव दैथायहरो। गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार देखाया जाथाय जायगायाव नुजाथिहैनानै जाथायनि बिथिङाव नायबिजिरनायखौ जागायो। तो आगे असला बासटा तो आगे असता भैया ले लो फोटो दे दे देखो आपको चेक करो। 1 नंबर 2 बट्टा खाली ভিতরে রাখবেন। क्रैश वाले तो आगे असला बासटा तो आगे असता भैया ले लो फोटो दे दे देखो आपको चेक करो। 1 नंबर 2 बट्टा खाली ভিতরে রাখবেন। क्रैश वाले तो आगे असला बासटा तो आगे असता भैया ले लो फोटो दे दे देखो आपको चेक करो। 1 नंबर 2 बट्टा खाली ভিতরে রাখবেন।